खुलुमबाय आंनि बड' जेडि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो। उदालगुरि जिल्लानि माजबाद हालामनि नावहेरुवा गामियाव मैया एनडिएफबिनि कामान्डार गोख्रों मावथि सोद्रोमा रुंसारि कमल दैमारिनि मुङाव फुटबल गेलेनायनि मावबादा बेखेवो। बे मावबादायाव आलासि महरै दंमोन बिटिआरनि डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी, इउपिपिएलनि सोद्रोमा दीपक बराल, माजबाद दख्रा आबसुनि दैदेनगिरि रिंकु दैमारी, लोगोसे गामिनि दैदेनगिरि आरो खाथि खालानि दैदेनगिरिजों लोगोसे गोबांथार माखासे दैदेनगिरिफोर दंफायोमोन। बे फुटबल गेलेनाय मावबादायाव सेथि जरा हिसाबै बाहागो लादोंमोन दैफां गामि आरो उदालगुरि बोरि गामि। बे फुटबलनि मावबादायाव बिथां गबिन्द बसुमतारीया मा बुंदों नायदिनि। देरहानायानो थांखि, बेनिखायनो खावलायगोन जायफोर गेलेबा आगाराव बिथांमोना जाहाथे मोजाङै गोसो होना गेलेयो आरो गेलेनाया सासे गेलेनाय बेखौ जों दावहा हिसाबै लानो नाङा। दावहायाबा गावथारलायनाय थैलायनाय जायो, खिन्थु गेलेनाया जुदि स्पर्ट्समेनफोरनि स्पर्ट्समेन हिसाबै जों गेलेनांगोन। रागा जोंलायनाय गेलेनाय बाथ्रा फैया, बेनिखायनो जोंनि गेलेग्राफ्रा जाहाथे गोसो गोथारै मोनसे मोजां गोसोजोंनो अनलायनायनि गेजेरजोंनो गेलेनानै देरहानायनि थाखाय नाजानायखौ खावलायबाय। दिनै जायफ्रा बे खेलाखौ दिनै होबाय बिथांमोनखौ खावलायदों बेबायदि सम सम गेलेनायनि गेजेरजों गुबुन गुबुन सुबुंफोरनि गेजेराव मोनसे फ्रेन्डशिप, मोनसे मोजां बारहावा लाबोनायनि थाखाय खावलायदों। मानोना गेलेनायनि गेजेरजों जोंनि गोसोफ्राव थानाय जों गेलेनो नायनो बानाय बे गासैबो बारहावाखौ फोजोबनो हायो। गेलेनायनि गेजेरजों जोंनि गेजेराव गोजोन थासारि लाबोनो हायो आरो दिनै नावहेरुवानि रायजो राजा बिथांमोना बेखिनिखौ नाजादों आरो जों बेनिखायनो बिथांमोनखौ साबायखर होदों। फैगौ समाव फैगौ समनि गेलेनायफोर जाहाथे जों मोजाङै शान्तिपुर हिसाबै गेलेनायखौ बारग'होनो हायो आरो जायफोर गेलेनाय बाहागो बिथांमोना जाहाथे मोजाङै गेलेनानै गावनि रोंगौथिखौ दिन्थिनानै देरहानानै बान्था मोननायनि परिबेसहालागै लांनो हायो। आं बेखौनो खावलायबाय। गोबां बाथ्राफोरखौ साननोसै बिथां जायफोर टिम मोननैनि प्लेयारफोरखौ बिथांमोनखौ गाहाम अनसायनाय जासिनानै आंनि बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर।